하자 1000 마리 노항부 랍타가니 말리 양부 지는 심은 이회비 양부 지는 막 함등 제 10만 안에 함나 고하이 가우스라 들시 비돌라요 जोंनि लोगोफोरनो मा होयो दरसेयाव बेदर गोलैया मा जागोन नाय नोङो माने साननानै नाय सरखार जायोब्लाबो सिमोन बे इउपिपिएलआ गाव गावनो जानो थोआ नोंथांमोनाथ' इन्ट्र' भिडिअ नायनानै हमनानै मोनखाबाय आरोना दिनै आं सोरनि सायाव आपडेट लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ गोबाङानो फेसबुकावबो नुखाबायमोन जानो हागौ आरोना नुवाखैबा भिडिअखौ फारसेनिफ्राय बुंनानै होबाय आरोना नायलांबानो जाबाय बिनिफ्राय सोरनि सायाव आं दिनै नेटखौ लाबोदों नोंथांमोनहा इन्ट्र' भिडिअ नायनानै मिन्थिखाबाय इउपिपिएलनि मानसिफोरा जाहैदोंनो माने सानैसो मानसिफोर थांदोंमोन होननानै बुंदों आरोना माने बेदर होआखै होनना बुंदों आरोना बेदरनि थाखायनो दा माने गाज्रि लेंगुवेज बाहायनानै गोबां खोथा बुंदों आरोना नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायजोबबानो मिन्थिनानै मोनगोन आरोना नोंथांमोननो क्लिपखौबो होनानै होगोन आं नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरो लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानै भिउवार्सफोर फैदोंबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय आरो नोंथांमोना अबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायो कमेन्ट खालामनानै कमेन्ट बक्सनि गेजेरै खिथाहरबानो जाबाय आरोना नोंथांमोना दाथ' ससियेल मिडियानि गेजेरै नुबाय दंखायो आरोना मानो होनोब्ला दा इउपिपिएल आरो बिपिएफ बिसोर मोननैनि माबायाव दोलोआव एखेबारे दावराव आरोना लोगोफोर दा नोंथांमोनाथ' नुखादों जानो हागौ दा इउपिपिएलनि मानसिफोरालायनो माने सानैसो मानसिफोर थांनायनिलायनो माने बेदर होआखै होननानै बुंदों आरोना इउपिपिएलनि मानसिफोरा माने बेदर होआखै जाहैदों आरोना गावसोर बै जाय थांदों बिसोरनो ओंखाम जालां होननानै लाखिनानै माने बेदर होआखै जाहैदों आरोना दा गावसोरथ' बुंदों माने ओंखाम जालां होननानै बुंदोंमोन जाहैदों बे नंगौना नङा बे आंथ' मिथिला नोंथांमोना क्लिपखौबो नायनानै लाबानो जागोन आरोना नायनानै कमेन्ट खालामबानो जाबाय सोरबाफोर जुदि मिथिबायोबा खिथाहरबानो जाबाय आरोना नंगौना नंमारा बिनिफ्राय जाय इउपिपिएलनि मानसिफोर बिसोरो थोरसियाव बेदर लानानै जादों बिनिफ्राय माने सानैसो मानसिफोर थांनायखौ होनदों आरोना ओमफ्राय बिसोरनो माने दालि गोजा होदों होनना बुंदों आरोना ओंखामजों लोगोसे दालि गोजाल' होनना बुंदों गावसोरनियाव थोरसियाव बेदर दङ जाय इउपिपिएलनि दोलोनि मानसिफोर दङ ओमफ्राय दा जाय लोगो हमनो थांदों बिसोरनियाव माने थोरसियाव जेबो हाथर गैया होनना बुंदों आरोना नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायनानै लाबानो जाबाय बिनिफ्राय गाज्रि लेंगुवेज बाहायनानै बुंदों आरोना आं जे बे गाज्रि लेंगुवेजखौ नोंथांमोननो होनाय जानाय नंला आरोना मानो होनोबा बेखौ आङो साउन्डखौ अफ खालामना होनोसै आरोना नोंथांमोना जुदि फुल नायनोबा नोंथांमोना बे गाज्रि लेंगुवेज बुंनायखौबो नोंथांमोननो आङो बबे फेसबुक पेजाव आपल'ड खालामदोंमोन आं नोंथांमोननो बे फेसबुक पेजनि नामखौ स्क्रिनाव होनानै होगोन आरोना स्क्रिनाव होनानै होगोन नोंथांमोना थांनानै नायहैबानो जाबाय नोंथांमोना नैबे स्क्रिनाव होनाय नैबे फेसबुक पेजआ बेयाव थांनानै नोंथांमोना नायहैबानो जाबाय आरोना बे गाज्रि लेंगुवेज होननायखौ नोंथांमोना जुदि खोनासंनो लुबैदोंबा थांनानै नायहैबानो जाबाय बिदिब्ला नायनानै लाग्रोदो नैबे भिडिअखौ इउपिपिएल गाव गावनि उदैखौ नायो मा खालामनो मिथिबायना गाव गावनिहाय थोरसियै बेदर लाबाय जों साथामसो मानसि थांबाय ओंखाम जानो होननानै थांबाय जोङो सिमोन सेस जोंनो दालि गोजाल' दालि गोजा होदों मा होनो जोंलाय बेखौलाय सिमोन सेस जों दालि गोजाल' होदों डाइरेक्ट फुल बुंदों डाइरेक्टनो आं दिनै बाइक सालायगासिनो दं फुल बुंदों आं भिखारि नङा ओंखाम जानो थाखाय लकनि मानसिया आंखौहाय बुंदों ओंखाम जालांदो फंबाय बुंनायाव आं बुंदों आंबो दिनै सिमोन थाइसे थाइनि थाखाय आं माबा नङा गोरिब नङा लाख थाखानि मालिक आंबो थाइसे थाखानि खहा नङा आंहाबो दिनै आंबो लाख थाखानि मालिक हाजार 1000 मालिक नङा आंबो लाख थाखानि मालिक आंबो दिनै सिमोन इउपिपिएल आंखौ दिनै मा खालामदों आंखौ मान सनमान खालामदों सेस मानहानि खालामदों आंखौहाय आं लोगो लांदों आंखौ मानहानि खालामदों गावस्रा थोरसि बेदर लायो जोंनि लोगोफोरनो मा होयो दरसेयाव बेदर गोलैया नाय नोङो माने साननानै नाय सरखार जायोब्लाबो सिमोन बे इउपिपिएलआ गाव गावनो जानो थोआ उदै थोआ अब्ला नोङो साननानै नाय जाय सरखार दागोन बिनो इउपिपिएलआसो सरखार दायोब्ला मा जागोन आं मोजां रिसपन्स होआ इउपिपिएलखौ डाइरेक्टखा लाइभ होगोन आङो दायो नाय मोजां बुङा आङो राव बुङा
आं जेखि पार्टियाव थाया मानो आं इउपिपिएलखौहाय बिराद सापर्ट खालामोमोन। दाथ' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै नुखाबाय दा मा बुंनो आरोना जोंनि बर'जोंनो बर' गावजों गावनो माने एना एनि आरोना नंगौना नङा बेखौथ' मिन्थिला सोरबाफोर जुदि मिन्थिबायोबा कमेन्ट बक्सनि गेजेरै फोरमायहरलाय नोंथांमोना सोरबाफोर जुदि मिन्थिबायोबा दा जों गावजों गावनो जेरै फुटबल टीमाव मोननै टीम थायाबा मालाबाबो खेल जाया बेफोरबायदिनो दाथ' इउपिपिएलजों बिपिएफजों दा बिसोर मोननैनि गेजेराव सोर देरहायो बिसोरसो दा सरकार दागोन नालाय बेफोरबायदिनो दा दाङाबाजि एखेबारे ओरैबा ओरै दावराव सोलिगासिनो दं आरोना सोरखौ देरहाहोनो सोरखौ जेनहोनो बेथ' दा पाब्लिकआसो मिन्थिसिगोन आरोना दा ओमफ्राय दा नोंथांमोना जुदि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय आरोना गोबाङानो भिडिअखौ नायो ओमफ्राय चेनेलखौ साबस्क्राइब खालामा आरोना नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना साबस्क्राइब खालामबानो जाबाय चेनेलखौ नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन बाय बाय।